प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि दोहौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ फेज 1 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनायनि उनाव गोबां बियाबफोराव इउपिपिएलनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि दोहौआ बांनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो भेरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनि मावथिया दोलो नागारनायनि रेजिगनेशन लेटार गथायो। थाद'नाय गैयै बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय हाबाफारि मोनसे मोननै जायगायाव नङा, सानसेयावनो मोनबा जायगायाव जयनिं लानाय हाबाफारि भेरगाव बियाबाव नागासुबा, हानसारा, सारांपारा, गरासाल आरो खासियासुबा प्राइमारि गासै मोनबा प्राइमारियाव सानसेयावनो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोखौ नागारना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव लोब लोब हाबफिननायखौ नुनो मोन्दों। जोंहा थाखा फैसा गैया, रावनोबो जेबो होनो, अब्लाबो रायजोआ जोंखौ अनसायदों, बुंदों बिक्रम दैमारिया। दिनै जोंहा बिराद मोनसे गोजोनथाव रादाब, जोङो दिनै मोनबा जायगायाव जों जयनिं खालामबाय। खमसे खम 200 निबो बारा जोङो जयनिं खालामनो हाबाय। प्रथमाव जों खालामदोंमोन आमगुरियाव, सेकेन्डआव जों खालामबाय तुरिबुस्तियाव, थार्डआव जों खालामबाय सारांपारायाव आरो फर्थआव खालामबाय जोङो गरासालाव, दा नैयाव जों खालामबाय पतलाहाबियाव। जोङो मोनबा प्राइमारियाव जों दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि कर्मकर्ताफोरखौ जोङो सोबाय। जोंहा दिनै थाखा फैसा गैया जेबो होनो, नङा होमबा? जेबो नाङा, अब्लाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै गोबां रायजोआ दिनै बिपिएफआव जगदान जादों। मानो? हाग्रामा महिलारिनि बै समनि सरकार सालायनाय, सरकार खुंनायखौ रायजोआ दिनै गोसोखांदों होननानै दिनै बुंदों। मोननाय मोनैखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै रायजोआ प्रमद बर'खौ नागारनानै, बिजेपि दोलोखौ नागारनानै दिनै हाग्रामा महिलारिजों दिनै आखाइ हमफैदों। दिनै बिजेपिनि खोथाखौथ' बाद होदो, बिजेपियानो बिटिसिखौ धंग खालामनो नागिरबाय होनना दिनै रायजो राजाया बुंदों। बिपिएफखौबो धंग खालामनो नागिरबाय होनना दिनै रायजो राजाया बुंदों। बिटिसिखौबो धंग खालामोब्ला, बिपिएफखौ धंग खालामोब्ला, इउपिपिएलखौबो धंग खालामोब्ला आरो दिनै बिजेपिनि दारानो जुदि जोंनि एसटि, सिक्सफोरखौ जुदि दानो नागिरोब्ला बिजेपियावलाय सोर थानो, इउपिपिएलआवलाय सोर थानो, नङा होमबा? कारापसन खालामो, न'खरनियासो साकुरि मोनो, थाखा फैसा होबासो साकुरि मोनोब्ला बिसोरजोंनो सोर थाबावनो? बेनिखायनो दिनै दले बले जिथु जयेन जाबाय आरो गोबां दंबावो, नङा होमबा? क्लिन जाबाय नैबे जोंहा बे सुबायाव दै मा सुबा होननायनिखौ हिराबारि पतलाहाबियाव जोंहा दिनै बिपिएफनि खाथि जाबाय। थाखा फैसाजों जोङो कुनु बुरखाय जाया, कुनु अरुण'दय मोनब्लाबो मोनाबाबो जोङो जागोन आरो जों बिपिएफनि जानानै थागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। थेंक इउ।